रामफलबिल एबसु लोगोसे जनता फरायसालिमा दालाइसा एबसुआ जनता फरायसालिमायाव गोदानै फैनाय फरायसाफोरखौ बरायदों। दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरि जनता फरायसालिमायाव आदब आरो गुनगोनां सोलोंथाइनि मावथांखि 2025 बायदियै लोगोसेयैनो गोदानै फैनाय फरायसाफोरखौ रामफलबिल एबसु आरो जनता फरायसालिमा दालाइसा एबसुआ बरायनाय हाबाफारि खुंफुंदों। बे बरायनाय हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै गसाइगाव बीएड कलेजनि गोरायुं डॉक्टर अजित बर'आ बाहागो लाफैनायजों लोगोसे फरायसा फरायसुलिफोरनि गेजेराव सासे मोजां गुनगोनां सुबुं जानो थाखाय माबायदि फरायनांगौ गियान बुथुमनांगौ बेफोरनि फारसे गोथौ आरो गुवारै मटिभेसन होलाङो। बे हाबाफारिखौनो बेखेवगिरि महरै बेखेवना होयो क'क्राझार जिल्ला एबसुनि नेहाथारि रतिनाथ नार्जारी बिथाङा। लोगोसेयैनो बाहागो लाबावो जनता फरायसालिमानि बिबुंगोरा बिथांमोनजों लोगोसे साननो हनो गोरों ओनसोलनि सानसुमै बिथांमोनहा। रामफलबिल एबसुनि आफादगिरि बिजित कुमार ब्रह्म बिथांनि मेल सामलायनायनि गेजेरजों गोदानै मुं थिसनफैनाय फरायसाफोरजों लोगोसेयै गोबां फरायसाफोरनि हेफाजाबजों गाहामै गाहाम जाफुंसार जायो। समाजनि साफ्रोमबो उन्दै उन्दै गथ'फोर बा फरायसाफोर बिसोर जुदि मोजां जायोब्ला देरहासार जायोबा जोङो बिराद रंजानाय मोनो। जोङो लेखा फरायबोबाय, जोङो लेखा गोरों जाबोबाय। जों बेखायनो साफ्रोमबो फरायसाफोरखौ बेखौनो जोङो खावलायगोन जे जों जायखौ रोंनानै फोरोंदों बेफोरखौ सोलोंनांगौ। फरायसाफ्रा माखासे बाथ्राखौ गोसोआव लानांगोन। दानि समनि जि थासारि बे थासारिया जोबोरै बेले बेजे थासारि। माखासे फरायसाफ्रा बुजिनो हायैनि थाखायनो गावखौ सिनायनो हायैनि थाखायनो थांखि गैयैनि थाखायनो माब्लाबा गाज्रि लामायाव गाब्र'यो। गावनि मेन ट्रेकनिफ्राय बिसोरो आन्दायो। ओरैबायदि मोनसे थासारि जायो जाय थासारिया बिराद माने कालारफुल, बिराद मा होनगोन बेखौ रंगिना संगिना। नाथाय बे कालारफुला रंगिना संगिनाया माखासे आर्टिफिशियेल कालार दङ। जाय कालारखौ जोंनो नाङा, जाय कालारा जाय गाबा जोंनि गोसोखौ गोनो गोथो खालामो बेबादिखौ जोंनो नाङा आरो बैबादि आर्टिफिशियेल थानाय कालाराव रंजानाङा। सफ्ट स्किला जोङो सोलोंनांगोन। बयहाबो स्किल दङ, बयहाबो गुन दङ, बयहाबो टेलेन्ट दङ, नाथाय बेखौ जों सिनायनो हाया। बेनिखायनो गोरों गोराफोरनिफ्राय जों सोलोंनांगोन। जोङो जोंनि बिमा बिफाजों कमिउनिकेसन खालामनाय, फोरोंगिरिफोरजों कमिउनिकेसन खालामनाय, गावनि लोगोफोरजों कमिउनिकेसन खालामनाय, समाजजों कमिउनिकेसन खालामनाय बेफोरखौ जोङो सोलोंनांगोन। जोङो जिहेतु सिभिलाइज्ड ससाइटिनि जोङो साफा सोद्रोमा, बेनिखायनो सिभिलाइज्ड ससाइटियाव जाय सफ्ट स्किल्स दङ बेफोरखौ सोलोंनांगोन। जों जुदि सिभिलाइज्ड ससाइटिनि सोद्रोमा जानानै आनसिभिलाइज्ड खामानि मावोब्ला जोंनि बे मिनिंलेस, जोंनि लाइफआ मिनिंलेस जागोन। आरो जोङो जायखौ गेदेरफोरनिफ्राय सोलोंदों, गेदेरफ्रा जायखौ जोंनो फोरोंलांदों बेखौ जोङो इमिटेसन खालामो, नो डाउट। फरायसाफोरखौ आं बेखौ बुंगोन, जायखौ गेदेरफ्रा जोंनो फोरोंलांदों, मोजां फोरोंलांदों बेखौ जोङो सोलोंनांथारगोन आरो जोङो बेखौ फल' खालामनांगोन। नाथाय बेनि अनगायै जोङो एक्सट्रा अर्डिनारि जोङो मोनसे क्रिएट जों खालामनो हानांगोन। जेरै हमनानै ला, जाय बिथांमोनहा माउन्ट एभारेस्टआव गाखोजेनदोंमोन, तेनजिं नर्गे, एडमान्ड हिलारी, बिथांमोननि सिगाङाव रावबो खिन्थु माउन्ट एभारेस्ट गाखोआखैमोन। बिथांमोनहा गावसोरनो गावसोरनि क्रिएटिभिटिखौ लानानै, गावसोरनि स्ट्रेंथ बेखौ लानानै गावसोरनो गाखोदों मोनसे थांखिजों। दा बेखायनो आङो बुंगोन जे जोंनि लामा दिन्थिगिरिया जोंनो मा दिन्थिलांदों बेनि अनगायैबो जोङो गावनि स्किलखौ लानानै आवगायलांनांगोन। जोङो हिस्ट्रिखौ जोङो क्रिएट खालामनांगोन। नेभार गिभ आप होननाय मोनसे कनसेप्ट बियो गोसोआव थाबाय थानांगोन। 2019आव भारत सरकारा चन्द्रयान 2खौ अखाफोराव थिनहरदोंमोन, नाथाय बे फेलें जादों। दा खेबसे फेलें जानाया जोबथा जानो हाया आरो खेबसे फेलें जानाया जोंनि जिउनि जोबथा नङा। बेखौ जों बयबो सोलोंनांगोन। 2019नि जि फेलें बेखौ मोनसे गोसोआव बोलोसो लाबाय, सोलोंबाय। आरो 23 आगस्ट चन्द्रयान 3खौ अखाफोराव दावबायहोनानै भारत हादोरा बे बुहुमाव नाम
खामायबाय आरो मोनसे गेदेरथार हिस्ट्रि क्रिएट खालामबाय दा बेनिखायनो बेफोरनिफ्राय सोलोंनांगौ जे नेभार गिभ आप बे मोनसे कनसेप्टखौ गोसोआव लाबाय थानांगौ जोंनि साफ्रोमबो फरायसाफ्रा जिहेतु बयहाबो मोनसे स्किल्स दङ बे स्किल्सखौ सिनायनांगोन सोरबा टिचार जानो हायो सोरबा प्लेयार सोरबा सिंगार मोनफा मोनफा स्किलखौ लानानै आवगायलांनो हायो आसलथे जों बयबो लिडार जोंहा बयहाबो गोहो दङ आरो बेखौ जोङो भिजुवेलाइज खालामनांगोन जोङो सिनायनांगोन गावखौ मोजां मोननो रोंनांगोन दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मेंनाय गैयै खामानि मावबोगासिनो दङ आरो बे जनता कलेजाव दिनैनि समाव रामफल बिल आनसलिक दुलाराय बर' फरायसा आफाद बिजित कुमार ब्रह्मनि दैदेननायाव दिनै मोनसे बरायनाय फोरबो हाबा लादों गोदान फरायसाफोरखौ बेयाव फैनानै आङो गोजोननाय मोनदों आरो फरायसाफोरजों आङो मटिभेशनेल स्पिच आं होनो मोनदों मिजिंथिदों फरायसाफ्रा माखासे बाथ्राफोरखौ खोनासंगोन आरो बिराद गोसो होनानै बिथांमोना खोनासंदों बेयावनो आंहा गोजोननाय दङ एवारनेस प्रग्रामा खेबसेल'जों जानाय नङा जों मानसिनि गोसोआ ओरैबायदि दिनै जोङो बेयाव ज' जाबाय जोङो बिराद बेसेन गोसा बिबुंथि खोनासंनानै जोङो थुलुंगाखांबाय नाथाय साननैनि उनाव सानथामनि उनाव सानब्रैनि उनाव जोङो लासैनो जोङो दुरबल जाफिननो हागौ आरोखि दा बेनिखायनो आरो रिपिटेडलि बेबायदि एवारनेस प्रग्रामखौ जों लाबाय थानांगोन आरो एवारनेस प्रग्रामा गामि ओनसोलावबो जानांगौ बिथोर ओनसोलावबो जानांगौ जाय ओनसोलाव मोजां लामा गैया मोजां स्कुल गैया बेयावबो जाथारनांगौ आरो गले गले जानांगौ मोजां रिसर्स पार्सनखौ लानानै ल'निफ्राय मेडिकेलनिफ्राय आर्मिफोरनिफ्राय लानानै बेयाव थांनांगौ आरो बिसोरखौ मटिभेटेड खालामनांगौ फरायसाफोरखौ आरो पेरेन्टसफोरजोंबो जोंहा सावरायनांगौ दङ पेरेन्टसफोरा माने फरायसानि गथ'फोरनि साइक'लजिखौ बुजिनांगौनि गोनांथि दङ अभार प्रटेक्शन एन्ड टु माच पेम्पारिं माने बांद्राय प्रटेक्शन होनाय आरो बांद्राय अननायाबो मोजां नङा दा बेबायदि साइक'लजिखौ जोंनि बिमा बिफाया मिथिनांगौ आरो बेनिखायनो जोङो बिसोरजोंबो आरो आफादफ्राबो बिमा बिफाजों सांग्रांथि मेल खालामनांगौ बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमआ इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारखौ लानानै फैदों बे श'रुमाव थांनाय 1 आगस्तनिफ्राय 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारजों लोगोसे एक्सचेन्ज होगासिनो दं बायग्रा सुबुंफ्रा एसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनियानि गासैबो बाजाज सिटीनि गासैबो मडेल आरो पालसार 125 नि गासैबो मडेलफोरनि बाइकखौ आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन नोंथांमोना सेरफांगुरि आरो सराइबिलाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि खाबुजों नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन खाबुफोरा जादों 5 लिटार पेट्रल फ्री गंसे हेलमेट फ्री बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केशबेक हरफिननाय जागोन जुदि नोंथांमोना गोसो दंब्ला आबुङै मिन्थिबावनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9395303476 आरो 9101547892 आव थोंजों सोलायनो हागोन